Hello friends, bye Bodo info official YouTube channel the big update benin sabai ADRE आरो लोगोसे आसाम पुलिस एग्जामाव नोंथांमोननि इम्पोर्टेन्ट डकुमेन्ट्स जुदि बे गैयाब्ला बे खामानिखौ मावाब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा बेनि सायाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ स' बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो लोगोसे PRC खौ नांथारगोन नामा दा बेनि सायाव बिग आपडेट लाबोदों दा भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा खायसे भिडिअ नाया डाइरेक्ट कमेन्ट्स खालामग्रोयो दा नायग्रो होमबासो नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हागोन दा नोंथांमोननि एग्जामाथ' जागायसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 15 सेप्टेम्बरनिफ्राय जागायनानै अक्ट'बरसिम आनजाद जागोन बेनो जाबाय ADRE आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम पुलिसखौ लानानै दा लोगोफोर जों थांनि गोबाव खालामा अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जों डिटेल्सखौ A to Z जों बेयाव डिसकास खालामगोन दा फाइनाली जों फैबाय आसामनि सेबानि पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों एडमिटखौ लास्ट उइक बेनो जाबाय आगस्टनि नोंथांमोना मोनगोन ग्रेड 3 हिसाबै एडमिट आरो लोगोसे ग्रेड 4 खौ नोंथांमोना सेप्टेम्बर लास्ट उइकआव मोनगोन बेनो जाबाय ADRE दा ADRE होनाय लोगो लोगो जोंहा प्रिलिम्स मेन्स एग्जामा जाला बायदि जाबाय आरो रिभाइस मोनसे गोदान अफिसियेल नटिस फैसिगोन दा बावैनो आरो जेब्ला फैयो नोंथांमोना सेबायाव मोनगोन आरो लोगोसे आसामनि अफिसियेल साइटआवबो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना गुबुन गुबुन पेजआव नोंथांमोना GMनियाव मोनगोन दा बेखौ दोनथ'नानै दानिया स' नोंथांमोननि मावनो गोनां खामानिखौ जों डिटेल्सखौ लाबोन बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज जोंनि ADRE एग्जामा सिगांनि बायदि फल' खालामबा फार्स्टआव रिटेन एग्जाम रिटेन एग्जाम जागोन सेकेन्डआव जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 आव स्किल टेस्ट थागोन एबा ड्राइभिं टेस्ट थागोन बेनिफ्राय ग्रेड 4 जाबाय भाइभा टेस्ट स' बे भाइभा टेस्ट जानानै पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रि मोनगोन दा पस्टिंआ बबेयाव जागोन बेखौबो गोबां कमेन्ट्स खालामो दा नायदो नोंथांमोननि बे ADRE एग्जामा स' ADRE एग्जामा जाबाय आसामनि मोनसे साख्रि स' आसाम स्टेटजों कन्डाक्ट खालामजानाय मोनसे साख्रि बे जाबाय BTCनि नङा BTCआ माब्ला ओंखारगोन जेबो दासिमबो आपडेट गैथ'वा नाथाय ADRE होनोब्ला स' बेयाव साख्रि मोनोबा नोंथांमोना बबेयाव पस्टिं जागोन गोबां खायसे बुजिनो नागिरगासिनो दङ आरो खायसे मोनथिखायो जानांगौ आरो खायसे मोनथिया दा जायफ्रा गोदान केन्डिडेट्स दा जाय नोंथांमोना जेब्ला ADRE आव साख्रि मोनगोन ना अब्लाथाय जायखिजाया आसामनि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना पस्टिं जागोन नाथाय नैबे BTC आव बेयाव जाथ'नाय नङा नोंथांमोना बे BTC आव जाथ'नाय नङा नाथाय मोनसे अपसन दङ जुदि DC अफिसावबा स' बेयाव थांनाय बारना पस्टिं मोनदों DC अफिसाव नाथाय BTC आव बेयाव पस्टिं जानो नागिरा एबा जाया मानोना BTC आव एक्सट्रा पस्टआ गोबांथार दङ नालाय बेखायनो NOC नांगौ जायो NOC मोनबासो नोंथांमोना BTC आव फैनो हागोन नाथाय NOC खौ मोननो नागिरा मानोना BTC आ गावनो एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट खालामनानै साख्रि होनाय मोनसे लामा दङ स' बेखायनो बिथांमोना BTC आव साख्रि होगोन नाथाय दासिमबो जेबो अफिसियेल नटिस गैया जे BTC आ माब्ला साख्रि होगोन स' बेखौ दोनथ'नानै दाना फैबाय जोंहा इम्पर्टेन्ट आपडेटआ बेनो जाबाय नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन आरो नांथारा आरो लोगोसे PRC नांगौ नामा बेनो जाबाय आसाम पुलिसाव बेनिफ्राय नोंथांमोननि ADRE आव थ' दानि गोबाव खालामा जों थांगोन PRC दिहुनग्रा एबा जोंनि अफिसियेल साइटआव सेबा सेतुआव दा जोङो सेबा सेतुआव फैनाय लोगो लोगो बेबादि डाइरेक्ट मोनसे नटिस मोनगोन बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि सायाव दा बेयाव ओरैबादि बाथ्रा बुंदों जोबोर सिरियास बाथ्रा जुदि नोंथांमोना सिरियास लायाबा साख्रि मोननाय नङा दा बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जोंहा रिरेजिस्टारनि मोनसे नटिस फैदों आरो बे जाबाय नटिसआ जाय नोंथांमोना खालामा बियो इनभेलिड जागोन होननानै बेयाव लिरनाय दंखायो जुदि खालामाबा नोंथांमोना साख्रि मोननाय नङा डकुमेन्टस भेरिफिकेसनाव नोंथांमोना गागोन स' बेयाव रिजेक्ट जागोन स' बेनिखायनो सोरबायदि खालामनांगौनो जायनोखि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदोंमोन आरो दासिमबो एक्टिभ दङ नाथाय नोंथांमोना 2 जानुवारिनि सिगांसो खालामदोंमोन माने 2023, 24 एबा नोंथांमोना 26 खालामदोंमोन जास्ट डेटआ 2 जानुवारिनि सिगां अब्लाथाय जोङो मा खालामनांगौनो बेनो जाबाय रिरेजिस्टार खालामथारनांगोन जुदि खालामाबा इनभेलिड डाइरेक्ट जागोन आरो साख्रिखौ नोंथांमोना मोननाय नङा बेनो जाबाय आसाम पुलिसआ एबा ADRE जा बेयाव डेट होखादों नाथाय 2 जानुवारिनि उनाव खालामदोंबा फेब्रुवारियाव खालामदोंबा नोंथांमोना जानुवारि 3 तारिखनिफ्राय खालामदोंबा नोंथांमोना बेखौहाय रिरेजिस्टार खालामनाङा स' बेनिफ्राय जुदि हमना ला एग्जाम्पल आंनिया 2023 आव खालामनायमोन दा एक्टिभ दंगासिनो दङ अब्लाबो आङो रिरेजिस्टार खालामबाय थिग नोंथांमोनाबो खालामनांगोन बे जाबाय जाबाय नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ जुदि खालामाबा नोंथांमोना लस जागोन फैनाय समाव नोंथांमोना साख्रि मोननाय नङा स' 100% नोंथांमोना इनभेलिड जागोन बेयाव लिरनाय दंखायो दा बेखायनो गभर्नमेन्टआ ओरैबायदि मोनसे टाइम होदों लिमिट होदों बेनो जाबाय 15 आगस्टआनो लास्ट डेट 15 आगस्ट जोबनाय लोगो लोगो एग्जामा कन्डाक्ट जागोन नालाय जेरै साख्रिनिया बेनो जाबाय 15 सेप्टेम्बरनिफ्राय 1 मान्थ टाइम होदों आरो बेखौ जोबखांनाय लोगो लोगो सेप्टेम्बर नोंथांमोना 15निफ्राय एग्जामा कन्डाक्ट जागोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आसाम पुलिस गासैबो लारि जालांसिगोन स' बे जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ कम्पालसरि बुजिबाय नोंथांमोना नांथारगोन होननानै दानिया PRC दा PRC खौ जोंनो नांथारगोन नामा आरो PRC खौ जों बबेयाव खालामनांगौ होनोब्ला नोंथांमोना बेयाव लगइन अपसन दङ
दा बे लगिनाव क्लिक खालामनानै फिन खनसेबाव गाहायाव लगिन दङ बेयावनो जों क्लिक खालामनांगोन आरो बे सेभा सिटन गासैबो खामानि जाजोबो आइडि थाबानो दा बेखायनो इउजार आइडि बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगिन खालामदो अके आरो जायफ्रा आइडि गैया डिसक्रिपसनाव भिडिअ दंखायो बोरै खालामनांगौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय स' जुदि खालामनो गोसो दङबा निउ इउजाराव थांनानै आइडि क्रिएट खालामनांगौ बेनिफ्राय लगिन खालामनानै जों गासैबो कास्ट बार्थ सार्टिफिकेट PRC एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज जों बेयाव खालामनो हायो दा बेयाव आं लगिन खालामबाय आंनि आइडिजों देन आइडिजों लगिन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना माबादि खामानि मावनांगौ A to Z डिसकास खालामगोन नोंथांमोना आइडिया मोनगोन बेनो जाबाय बर' रावजों दा जोङो फार्स्टआव गोजौआव मोनसे अपसन मोनदों जों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लिरबानो डाइरेक्ट बेयाव फैगोन जुदि नोंथांमोना रेजिस्टार खालामनो गोसो दङबा दा बेखायनो जों बेयाव डाइरेक्ट जों लिरनो हायो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होननानै सार्च खालाम होमबानो डाइरेक्ट जोंखौ पेजआव लांगोन अके मानोना जों नागिरबाय थायोबा गोबाव टाइम लागोन नालाय बेखायनो डाइरेक्ट लिरना होबाय आं बेयाव देन सार्चआव थुबाय स' थुनाय लोगो लोगो जोंहा बेयाव फैखाबाय नै बेनो जाबाय नाम्बार 3 आव दङ जे नोंथांमोना मोनदों रेजिस्टार बेयाव एप्लाइ खालामबानो जों रेजिस्टार खालामनो हासिगोन आरो अके स' बेखौ नोंथांमोना बुजिबाय आरो बे जाबाय 2 जानुवारि सिगां जायफ्रानोखि खालामदोंमोन थ' नोंथांमोना बेखौ खालामथारनांगोन कम्पालसरि थिग बेबादिनो दानिया PRC नोंथांमोना बेयाव PRC लिरनाय लोगो लोगो PRC अपसन मोनगोन आरो PRC लिरनानै सार्च खालामबा ओरैबादि मोनसे अपसन फैयो नोंथांमोना आन्दायनो हागौ मानोना जों बेयाव क्लिक खालामबा ओरैबादि मोनगोन नै बेनो जाबाय नट कालचारनि थाखाय बेयाव मोनसे PRC इसु जायो बाट जों बेखौ खालामनाङा थ' बे जाबाय जोंनि थाखाय नङा दा लोगोफोर आसाम थाखाय एक्सट्रा दङ जों बेखौ खालामनाङा बेखायनो जों बेक थांनानै ओरैबादि लिरनांगोन दहायनि मोनसे सार्च अपसनाव अनलि नोंथांमोना पार्मानेन्ट लिरबानो जाबाय जास्ट बेयाव पार्मानेन्ट लिरबानो जाबाय बेनिफ्राय सार्च खालामना हो होमबानो जोङो मोननो थांगोन बेनो जाबाय PRC खौ दा जोङो पार्मानेन्ट लिरनाय लोगो लोगो डाइरेक्ट PRC फैबाय 2005 एबा 7 एबा 8 सेयावहाय PRC डाइरेक्ट होयोमोन जों जेब्ला इण्डियान आर्मि खारोमोन अब्ला डाइरेक्ट जों PRC मोननो हायोमोन नाथाय दायो PRC खौ बन्द खालामबाय स' बेनो जाबाय साख्रिनि थाखाय PRC खौ बन्द खालामबाय जेब्ला साख्रि मोनथारो अब्लासो दाना PRC इसु जायो नाथाय मोनसे PRC अपसन होदों बेनो जाबाय एडुकेसन PRC माने हायार क्वालिफिकेसन एडमिसन लानो थाखाय मोनसे PRC होनाय जायो हम एन्ड पलिटिकेलनि आन्डाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो स' बेखौहाय सोरबायदि नांगौ दानिया फैदो गुबै कन्टेन्टआव जे जोंनि ADRE साख्रि बा आसाम पुलिसाव थांनाय बाराव जोंहा PRC नाङाखै अके थ' खालामनो गोसो दंबा PRC नोंथांमोना बेयाव खालामनांगोन आं स्क्रिनाव होगासिनो दङ बे जाबाय आंनि PRC जे नोंथांमोना एडमिसन थाखाय PRC मोनो थ' नोंथांमोना एक्सट्रा साख्रिनि थाखाय PRC मोननो हाया बेखौ बुजिबाय देन दानिया PRC खौ जोंहा आसाम पुलिस एबा ADRE आव नांथारगोन नामा स' खायसेनि थाखाय नांथारगोन कम्पालसरि बेनो जाबाय जायनोखि जेनेरेल केटेगरिनि थाखाय फैदों बिथांमोना PRC खौ नांथारगोन नाथाय जोंनि ST SC खायसे जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा जोंनि ST आ PRC नांथारा बेनो जाबाय जोंहा PRC खौ जोंहा नांलायथारा थांनाय बारावबो नाङाखै डकुमेन्टस भेरिफिकेसनाव जेबो टेनसन गैया नोंथांमोना बेखौ नांथारगोन सानदों बेखौ नाङा अके एन्ड जोंनि ST सार्टिफिकेट थायो अके बेनो एक्सेप्ट जागोन प्लास एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गोबांथार डिमान्ड दङ बेनो जागोन मानोना बेयाव गासैबो जोंनि एड्रेसा दंखाजोबो आरो जोंनि बर'फ्रा ट्राइबेला गासैबो आसामनि थागिबिखा बेखायनो जोंहा PRC खा बेखायनो टेनसन गैया दा बुजिबाय PRC खौ जोंनि ST फ्रा नांथारा बेनिफ्राय जोंनि हमना ला जोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनि सोलिगोन नाथाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिस एबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ बेखौ नोंथांमोना नांथारगोन कम्पालसरि अके बे गैयाबा जानाय नङा दा बुजिबाय नोंथांमोना A to Z दा जायफ्रा चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन